সিএম স্যার একটু চলে অনুষ্ঠান থেকে একটু তোমরা হাতে দিয়ে দিই আমরা কিছু ঠিক আছে না সিএম স্যার না যাবে কিছু কয়েকটা প্যাকেট না কয়েকটা প্যাকেট তো আমরা ওই ফটোর লাগে আর কি কয়েকটা প্যাকেট তো আমরা ওই ফটোর লাগে আর কি যতন সাইমানো করোना भाइरास नि पेन्डेमिक तंगमानि ताबो करোना भाइरास बाङै तंगमानि बागै चिनरो एडिसिनि तांजाक नारवाय तंग थाइनोबो सरकार अबनक निनि क्वारेन्टाइन कोविड सेंटर नामे रिजाखा और कोविड पॉजिटिव मानजाकने रखनो तनि जागो एके और तिनि जराते ताबक जराते एस नाउ 31 जना पॉजिटिव केस दङ और खुमुलुं तै जिरानि आमचेनि जे पॉजिटिव मानजाकनाय कोरोना पॉजिटिव मानजाकनाय रनो और तनो के महाराजानि फासिंगति चिनि बुबाग्रानि फासिंगति मानिक कुटनि अंगै तिनिनि सिमि तालसा जरा नारवाय तंगथाय तै खेरेंबार साकनाय नगो साखामिया फायनाय साकनाय जांनाय रगनो बरक सालब्रुमब्रुम नो माइसारिनानि बागै बुबाग्रा लोकरनि फासिं ताबो याक फलगरि माबायनो जों बुबाग्रानि अंगै तिनि बुबाग्रानि टीम तै चिनि सीएम सार तै आं जों जतनो माइ याफारै तिनिनि ओ चें सामा पान्दानो जों याफारै लेखा बुबाग्राना हामबाय अबहायके लोकरगनो सुबाय तंमानि बागै साखामियाङै तंनाय रगनो सुबानानि बागै चिनि सीएम सार किसा साथो लाइक हामबाय दिनै जों अरसिनि हेल्थ नै एम तै चिनि बुबाग्रानि और तंनाय जत चिनि यर्सराव फाइ दिनै साथाइरो फाइखा चिनि कोविड सेंटर तंनाय चिनि एम नि बखाक्तै साइमाखा 31 ताबाव कोविड सेंटर और तंफैबायबो बरंनो दिनै निसिमि तालसा जरा चामुं नि व्यवस्था खायनाय तै खेरांबार हॉस्पिटल अमन रग जतन साइमाखा चिनि एम नि बखाक्तै खनावै इंगे जों बुबाग्रानि जे सुबासु जागाव नो अम हाइजरा हायाव हंके जों सुबा मानि नोगो गोबां मा बर' रग ताबो फानो चिनि बुबाग्रानि सुबा मानि न खा काहाम याफार थाइ तंमानि जागाराव या खा काहाम याफाय आंगै दं हायफानो जों चिनि बुबाग्रानि बखाक्तै जों चिनि लोकरगनि हामख्रायनि बागै जों जे फ्रफ्रनो बुबाग्रा दागे खाहंके जों अम हाइजराव जरा हाया जों जाल जराव फायै चुबा फाय दिनै बहायनो जों बुबाग्रा दागे रमानि बायनो जों दिनै मानिक कोडनि हयते साजानाय तो मानि न जों अरनिवा जेंसावै रो फायखा अम हायखेनो बसकांगो बतै बसाम काहा तांमानि नोगनाय जे फ्रो चिनि ति प्रासारक जों जालंनाय नेनि कोरोना माजावै फांखा जे कुनु प्रकारे नों जों जाम खाहंके चिनि बुबाग्रानि टीम अम हाय जों जाल जराव तंनाय जतन हामबाय